जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट garubhasa लावरिपारायाव ओरैबायदि परिस्थिति ओरैबायदि गाज्रि अबस्था बारलांनानै नै लोगोफोर माबायदि उरायलांजोबबाय थिङानै अबस्थाया उरायलांजोबबाय सेस ओमफ्राय र' ओरै देखायलांबावसै नै बिसिना गय बिफाङानो सेस बायलांजोबबाय नै फांसे फांनै फांथाम बिसिना टटेल गैयाबाबो 12टा 13टासो गैला नै नैबाव होसिनहैबाय फांसे नायदो नै गाइसमोन लोगोफोर ओरैबायदि नै बिनाथ' उरायलांजोबबाय सेस र' सिंजों खेबहैसां गैला नै अबस्था एकदम खाराब जादों खान्थाल फिथाइयाबो नै जाजाया गारा एकदम लस जाथारजोब्बाय ओरैनो थाइसे थाइनै ओमफ्राय बायग्लुंजोब्बाय बिफां लाइफां गासिबो नै बिसिना बेराया गैला बायजोब्बाय सेस बेराया नै बिसिनाव थालिरा गैला बायलाजोब्बाय